आंनि हौवायाबो गेसावनो थाङा आरो आंनि गथ'फ्राबो गेसावनो थाङा आंबो बाङाय बानाय मोनो जाबाय आरो मालायखौबा मा होनना बुंदों गेसाव थाङा हौवाखौबो आरो गथ'फोरखौबो गेसाव थाङा होनना बुंबाय दा गावगायाबो बानाय मोनोनो अब्लालाय गावगानियावबो गोग्लैनांगौ आर'जआ बेनिखायनो बिथाङा मा होनना बुंखो अन्नानै जों साथामनि थाखाय आनारज खालामना होदो जाबाय आर'जखौ बेहा मा होना गाबै गाबैनो आनारज खालामना होदो जाबाय आरो आखाइबो खबा आं गिनायमोन आरो दा बिथाङा जोंखौ आनारज खालामनो होबाय बिनिखाय फालकआ प्रार्थना जोबनानै जों गासिबो ओरैबायदि मन'नो गोनां जाबाय मिनिनायखौ ओरैबायदि मन'बाय दसे खालामग'नो हाखायाखिसै आरो अजों सोरबा जानांलायदों आरो थारमाने मिनिनायखौ बोरै हमथानो हागोन सिङाव दा जों मिनिना होबाथ' बेयो प्रार्थना खालामनाया निसासो बिसिनिया जागोन ना आं आरो इसोरनि बाथ्रा बुंबाय आरो आंबो गुबुन गामिनि ओरैबायदि हमथा फालकआथ' मा खालामगोन मा थागोन आंनि मोखांखौबो बोरैबा नायफ्लांबायनो आंबा माबायदि खालामगोन इसिबासो मन'दों आंबो मिनिनायखौ बिदि जादों आरो घटनाया बेनिखाय जोंनियाव बहुद हिन्जावफोरा बुंसुम बुंब्रं थायो जेखौ बुंनाङा बेखौसो बुङो आरो सानसेखालि गावगावनि हौवानि बिदाखौनो ओइ बोराय होनफ्लांदों बेवाय होननायखौनो ओइ बोराय होनफ्लांदों हौवायालाय आरो माङाय नम्र एसे लाजियो आरो बियो नोंथांमोननि बै BBC-नि प्रेसिडेन्टआ जेरै नम्र हना आरो बै एक्जिकिउटिभ सेक्रेटारियाव एसे नम्र बेबायदि स्टाइलनि आरो बै माबाया बेवाया बिनिया बेखौनो ओइ बोराय होनफ्लांदों थिग आं बेवाय नङा मोखांखौ नुवाखै नैबिदि जोंनि अदालगुरिनिफ्राय सासे आलासि फैनाय नोंथांमोननियाव दा जेब्ला नोंथांमोननियाव बे आलासिया फैयो अब्लानिया ओंखाम जानाय सम जाबाय ओंखाम जानाय समावहाय एसे स्पिडआव थांसै आरो आङो ओंखाम जानाय समाव दाउ बेदर गिदिर गिदिर होखादों बेनिफ्राय जानाय समायावनो बै न' मालिकआ मा बुंखोनो दे अरजाया जा अरजाया होनना बुंबाय आरो जों नोंथांमोननियाव अरजाया होननायाथ' गुबुन सोदोब जायो जोंनिथिंबा अरजाया माने हाथायजों अरजायैसो बुङो आरो जोंनिया थारमाने अरनानै मोनजाया बेखौसो बुजिबाय बियो दाथ' बे ओरैबायदि सिन्था खालामबाय आयु दाउ बेदराबो जि गिदिर गिदिर आं बोरै मन'गोन दा दा बिथिं आलासिया माबा बुंदों न'खरनिया अरजाया दा अरजाया होननाय सोदोबा मा बुंनाय जायो नोंसिनियाव जेबो नङा दासो बुंदोंमोन नोंथांमोननिया आरो बेहा मा बुजिखो अरजाया होननायखौ बेदरखौ अरजाया बेखौसो बुजिबाय आरो दानियाथ' ओंखामा जाबाय मालिकखौ नायदों मालिकआबो दसेबो खनथ'वाखै बेदरखौनो बे मालिकआ आरो गावनि लोगोआबो दसेबो बेदरखौ खनखाङाखै आरो दालाय माबायदि खालामो बिसोरलाय दसे नेबाय आरो आलासिया आरो बिसिनियाबो मा बुजिदों आलासिया बेदरखौनो जाग्रोआखै जोंलाय बोरै जाग्रोनो होननानै बिसोरखौ जों दा बुजिनाय बेहाबो बिनि जागोनखौ नायगासिनो दं आरो बेबो बिनि जागोनखौ नायगासिनो दं आरो दा बेयाव मा जाखो उपायथ' गैया दोनजाबाथाय ओंखामाथ' लगायगासिनो दालिदों माथो गाथाय लगायबाय ट्रेन फैलायनाय लगायबाय जोंना आरो बे उदालगुरिनि आलासिया मोजां जानो रोङा जाबाय जाखायो ओरै नांलाजोबनाय आरो जाखायो दा बेनिखाय बै माबायाहाय मा होनना बुङो जाया आलासि बियो उपाय गैया बेदरखौ दसे एसे फिसा नायनानै बोरला नायबाय ब्लक सुबाय थारमाने बिथिं बुंनोबो हाला आरो बिनिबो ओंखारदों आरो बिथाङा ओमफ्राय जेथिया जेना दंमोन जालायबाय आरो जेथिया ब्लक थाङो माने दसे थांबाय आयु दाथ' दरबा गाहाम दंख' बोरै मन'गोन बेखौलायसै आरो ओमफ्राय आरो बे माबाया मा सानदों न'नि मालिकआ सानलायबाय बे आलासियालाय बेदरखौ अरनानै जाया नामाब्रा सावग्लिनानै जाया नामाब्रा बिलाय जादों आरो बिदिनो गावगायनो अरजाया होनना बुंबाय दा जेने लास्टआव
बेगिं गोनांखौनो जेना तेन मन'जोब्बाय मन'नानै लास्टआव बेगिं गोनां दोङो खुगाव सोबाय माय मन' हामबानो गाराङाव नाङो आयो आफा इसोर जेन आंनि गारांखौ बेखेवना होदोलाय नङाबा बै गद्रेया जेरै थांदों बिदिनो थांहोदो नङाब्ला आंहा खेजाल दंना जाबाय आरो दाथ' उपाय गैया बिथिं आलासिसो गोदान जेबो बुंनो हाया जेना दिनै मन'नायाव मा जाखो बे गोरनायाव ख्रा नांथानांबाय आरो घन्टालायसो दा गोसोआव बेनिफ्राय दानियाथ' इसेबां मोजां रायज्लायनाय दसे समावनो जाखांबायबा सिखारनांगोन जाबाय आरो थारमाने साजेनबायना दानिया न'खरनि गाहाम गाज्रिखौ रायज्लायनो सानबाय गाहाम गाज्रि रायज्लायनो सानदों नोंथाङालाय बेसेसो गथ' दङ सानै जाबाय आरो सासे नामा नाम जाबाय आरो थारमाने सानै जाबायलै आरो नाम सानबाय आरो बेखौ सानबाय नाम थाबाय आरो बेहा ओमफ्राय उनाव उपाय गैया डक्टरनियाव लाना थांबाय बेखौ डक्टरनियाव लाना थांबाय न'आव बे सानायहैनो लाना थांबाय जेथिया न'आव थाङो डक्टरनियाव सहैबा डक्टरा बेखौ आसामिसखौ मोजां बुजिया डक्टरनियाव थांबाय কি হয়েছে কিবা মুরগি খাইছে মুরগি একটা হাড়িটো লাগি দিছে মই কি কৰিম এতিয়া মানে ডক্টৰ মই এই হাড়িটো যাব কাৰণে এই এটা টেবলেটটো মিলত আগত খাবি হা যাবে আৰু তাৰমানে আচ্ছা তাতো 100 টাকা লাগে जरा 600 लायना जाबाय थारमाने हांसोआ जरा 600 लायोना बेनिखायनो बिथाङा सानबाय बोरै बायबावगोन आं दानिया थाङै थाङै बेहा मा जाखो मिल गंसे मोनो मासे हांसो बुथारना जायो हामायनि हांसो सानायलाय बोरै खादो ने दा मोनाव होबावगोन ना हामबायसै